아이는가 뭐 기술도 아니 거래도 발말인가 नंबा मग खिचवा आणि कोरे बसा फाइनल गला कौन है ये लोग कहां से आते हैं बुझी हदै मियान डॉक्टर डॉक्टिन तो सरा बसे को सला बाबुनि बुमा को सला इस बाबुनि बुमा को सिदा खाज खामारिया सोर फुंनायनो ना फाले फोंना ना मा फुंलाय बाबुनि बुमा नुचिनि बुमासे आं आइ नु सुसुसै सुनि सुसै आना सुसै कुसासे बारो बाबुनि बुमा आरो बिनि को तमां सिदे सेरावनो बुलो हापो हाबो ता सग्याप्लि बोनो बुमा सरमासे बाफ्या सेरावनो बुलो हापो बारो बिनि आइ हामजि दिमा खाता खायदि बियानि द zong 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 ni buma ro kan babuni buma de chala la sandi a masman da ai babuni buma enggak ai bro kan kana bro to mas malai bosala lai babuni buma are itu mata tamat bertunggu mar tamang ge tungai nung bertunggu ya deh kan ko khamje sana ang sasari ang to nang hina sukha to nang kusang je bro babuni buma